जेबो नङा। ओरै जोंना नाम थानाय नङा। लांबाय थानोसै। लांसै। हैद हरालै। हैद लां, बिदि बोरै जानांगौ? गाबाखै। आदा मोना मा लांनो फैदों खोन्थादोलै एसे। मा जमफैगासिनो एसे खोन्थायाबा। हौवा गोदाना सोर? नै सिमालाय हौवा गोदाना नै हा नै बिसोर। आसल हौवा गोदाना इनो। बेनो आसला नै नायनानै ला नै। ओमफ्राय बबे देशनिफ्राय फैदोंमोन एसे खोन्थायाबा। देशखौ खोन्थादोब्रा एसे। ओइ जों एसे गोजाननिफ्रायसो फैदोंलै। कामरुपनिफ्राय ना बबे मा जायगानिफ्राय, गवालपारानि ना कामरुपनि? खाथिनिनो होमबाबो एसे गोजान जायो आरो बुंनो थाङोब्ला। बिहावा नै हौवा गोदाननि बिहावा। बेयाव मा मन्थ्र सोलिगासिनो? बेयाव मा मन्थ्र सोलिगासिनोलै एसे खोन्थायाबा। नोंलाय थाङा हिनजाव गोदान दोनहैनो? नों थाङा? ओहो, आं थाङा। गाबलाबायगोनसो मालाय दा। नामाबो बेनो नालाय ना बिस्कुट बिमाया। बेनोथ' नामाबो बेनो। दा गाबलाबायनाङालै। मा मा नियम दंथाय नायनानै लादो एसे। हौवा गोदान लागा गय रानमाराखैलै, गय राननाय नुवाखै आं रावखौबो, नङा होमबा? गय रानमाराखै। हिनजाव गोदान लागा एकदम फ्रि जिरायबासो मोनजानांगौ। जों दासिम खननानै जागासिनो, जाय जाग्रा जाग्रा। रानना होनांगौ नोंसोरो। जों मोनलाङाखैनो बुस्थुखौनो, बुस्थु मोनलांबासो जोंनि जागोन। नैबेहाय नै बेबायदि दै गोथार, आलारि बाथि, गय फाथै माबा बिजौ लाइजौ होनानै एसे एसे सनमान लानांसै आरो ना गामियाव। ओमफ्राय बेवहाय बेबायदि। ओइ फुबानि फुबानि फुबानिया बोरो? ए हिनजाव गोदानखौ लाबोदोब्रा नोंसोरो, मानो दाबो लाबोनो हायाखै? फिसाजोआ नै बेनो हिनजाव गोदाना नै गारनानै थांसिगोन जों गासिबो गारनानै थांसिगोन। दे रावबो गाबनाङा दै। ओइ फुबानिया फुबानिया। जोंनिसो जाबाय नालाय बुस्थुआ दा जाथ'वाखै र'। दे खनसे इसोरनि नाम बयबो लादोनि। अम पुर्ण ब्रह्म, अम सान्ति, अम सान्ति। दिनैनि बे 2 नं मानिकपुर गामियाव जिथु मोनसे गोथार सान्थि हिसाबै खामानि सोलिगासिनो दङ, दा बेवहाय जोंहा माखासे बे गामिनिनो दैदेनगिरि गुरु जोंहा बिजय ब्रह्म दङ आरो रुपन बाबा दङ। बे मानि खार'नै जों आलारि बाथि धुप धुना लगायदों, दै सान्थि लादों, गय जरा फाथै होदों, बेनि थाखाय जोंहा बाबा। दिनै 2 नं मानिकपुर गामिनि चक्रसिं महिलारिनि न'खराव दान्दिसे जोंनि 2 नं मानिकपुर गामिनि रायजोफोर आरो लोगोसे बैजन्थिपुर गामिनि रायजोफोर दा बेवहाय गामि दरनैजों दान्दिसे जथुमनायनि जाहोनानो जाहैबाय थांनाय बिस्थिबार सानखालि खगेन बसुमतारी बैजन्थिफोरनि गामिनि ओमफ्राय चक्रसिं महिलारिनि गिबि फिसाजोखौ गावनि बिहामजो फिसाला सासेल' फिसाला मा नाम मोनथाय? अनिन्द्र। अनिन्द्र बसुमतारी खगेन बसुम समबार मोनाबिलियाव दाख्लैनि रादाय खानाय मथै दा दिनै जोङो गथाय हरनो नागिरदों। बिनिफ्राय नैबे न'खरनिफ्राय हिनजाव गोदान महरै लांगिरिफोरनो जाहाथे लामायाव बबेबा माबा मोनसे जेबो जायिनि थाखाय नैबे आनान गसाइनियाव जों बोर बिनानै दिनै जोंनि फिसाजोखौ गथायहरनो आखायाव लानाय जाबाय। दे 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 दे। ॐ पूर्ण परमहंस स्वरूपाय जय। ॐ पूर्ण परमहंस जय। ॐ पूर्ण परमहंस जय। ॐ सरासर ब्रह्मनि जय। ॐ सरासर ब्रह्मनि जय। ॐ सरासर ब्रह्मनि जय। सोदोमस्रि महिलारिया नैबे। न'निफ्राय जोंनि 2 नं मानिकपुर गामिनिफ्राय सत्रसिं महिलारिनि न'निफ्राय हिन्जाव गोदान महरै धनसिपुर गामियाव बैजन्थिपुर गामियाव आगान सुरलांसिगोन। जाहाथे आगान सुरनायाव जाहाथे आनान गसाइनि अननायजों मोजाङै मोजां हौवा गोदाननि न'आव थांगोन आङो बेबो माथो जोंनाव बुस्थु फैनो माने बिदाय हरनायनि खोथाथ'। दि थांसै दे जागोन जेबो नङा दे एसे थाथ'बाव। बोरसेयाव नांगौ, बोरसेयाव नांगौ, बोरसेयाव नांगौ। दे जाबाय दे। बिबौआ नांगौ बिबौआ। दे गैया। आनान गसाया जेब्लायबो इसोरनि गेजेराव राम रामै मोजाङै आवै गोलाव रायजो जाहोथों इसोरनि गेजेराव दे इसोरा जेब्लायबो दैदेनथों दे आबै दे। जाबाय दे खुलुमसै ना। गारिया रेडि। खुलुमस्रांजोब्बाय दाना बिदाय लानाय सम जाबाय आरोना। बिदैमोना दासो नै। दे माने बे जाहैबाय दहायथ' एसे माबा बुंनाय जाबाय नालाय हौवा गोदाननि बिदा नङा होमबा? हौवा गोदाननि बिदा ओमफ्राय नै बिसोरोथ' जायगानि गोजा गासिबो ओमफ्राय माखासे थांजोब्बाय आरो ओरैजाय। गाबाखै माथो मेगना बुथेजोब्बाय गाबनानै जि गाबसोगारदों मानसि गाबदों। सरि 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 गाबनांलालै गाबनांला बारा गाबनो हाला। मानो गाबनांगौ जाखो? गाबनाङा गाबनांलालै मानो इसे गाबनांगौ जाखो? बिदाय लाबाय गासिबनिफ्रायबो नै हिनजाव गोदानखौ लांबाय आरोना। जों लांफैनायनि नाम थानाय नङा। लांबाय थानोसै। लांसै। ओइ हरालै। हैद लां बिदि बोरै जानांगौ जुनियरावसो थिखोनांगौ ना हौवा गोदान लागोनियावसो। बे फैथ'वाखै थिखांसै हो ए। दे होमबालाय जायो। बबाव गारहैगोन? नोंमारगौथ' आरो गद गैया। ओइ फोथाया नोंसोरखौ फोथायनो हायालै। फोथाय जायोबो जायगायावसो लांनो नागिरदों ना। हिनजावसाजोंथ' माने सासे थाफागोन नालाय। नोंसोरनि थाफानो जाबाय सानै। थाफागोन नालाय। नोंसिना सासे थाफाबाय। जोंनियाथ' थाफागोन। जोंनावबो जोंनियावनो थिखोनानै जोङो जोंनि सासे नोंसिनि सासे हिनजाव गोदान थिखोसिगोन माने। खमसाना फैनोसै आरो। दे नियम दंखायोबालाय माथो नियम दंखायोबालाय। थिगानो बुस्थुआ। बेयाव गाखोदो माखासे। आरो गाखोबायदो बिदा गाखोबायदो। आं सिङाव थानोसै। आं सिङाव थानोसै। जेबो जानाया। सिङाव माखासे हाबदो दे। फैदो ओमफ्राय नोंसोरखौ खनसे मोखांखौ नोंसिनि मोखांखौ नायजोबनोसै आं खनसे खनसे ओरै फैदो ओरै फैलाय मोखांखौ खनसे देखायजोबदों हा नैलै इसोरखौ बिदाय होनो नागिरदों नालाय नैबे गासिबो हिनजाव गोदान लागोनि माने जों लागोनि आरो बिसोरखौ गारलांजोबसै दायो। हिनजाव गोदाना गारियाव गाखोबाय दाना गालांजानायफ्रा जि गाबबायलै इसोर आं माने आंबो नायनो हालायलायाखै आरोना हिनजाव गोदान ओरै लाइन लाइन फैगासिनो जोंनिया एसे सिगां फैबाय गारिया ओमफ्राय माखासेया हिनजाव गोदान थिखांग्रा गारिया एसे लेट जादों आरोना मानो होनबा बेयाव माने मानसिफ्रा एसे बुरजासिन गाखोदों नालाय एडजास्ट जायाखै थाबनो ओमफ्राय जोंनिखौ लाबोग्रोबाय जों माने लामा देखायग्रा आरोना फार्स्टआव आं हौवा गोदान लागोनियावनो गाखोबाय गारियाव ओमफ्राय दा फैनायाव एडजास्ट खालामना फैनोसै आरोना दा नायलांबाय थाबानो जाबाय। जों एसे सिगां फैग्रोनानै नेफैबाय आरोना बिसोरखौ बिसोर एकदम लासैथार ओइ लाखिला होमबा बिसोरखौ फैयै फैयै जयरामपुराव मोनफैबाय नै फैयाव एसे लाखिफैबाय नै हिनजाव गोदाना थिगैनो दंना जि थुमथुम माथो बेयाव आयौ ओरैनो थिगैनो दंना रायजोफ्रा माथो ड्राइभारानो गैया बखारखो नै बिसिनाबो थिगैनो दं मा थाव जोबलायनाय जाखो थिगैनो दंना हिनजाव गोदान लागोनिया थिगैनो दंमोनलै अ थाव जोबखो नै बेनालाय माथो खालिसो नामा नै नोंसिना खालिसो माथो गारियानो औ माथो नोंसिना खालि जाबाय मोनफैबाय नै मालाय एकदम बिसोर लागोनि हिनजाव गोदान बरायग्राफ्रा नै रेडि जानानै दंखाजोबो। माथो खोमसिलै हिनजाव गोदान हौवा गोदान लागोआलाय खोमसि माथो नै लाइटबो गैया दा माबायदि मोनफैदों एसे नायग्रोदो। मोनफैबाय नै ओंखारनायखौसो रंजाबाय नै दाबो ओंखाराया हिनजाव गोदानानो माने हाबा बायदि गोगोम जाखाबाय आरोना नङाबाथ' माने दिनै हाबा नङा ओरैनो दोनबोदोंल' खिन्थु एकदम गोगोम हाबा बायदि खाथार सिलायावबो जोबोद माने गोगोमखा। ओइ हिनजाव गोदान लागोनिया सफैबायना मोजाङै मोजां मोनफैबायना दे दे। ओमफ्राय दा हाबा नङाबाबो मोनसे नेम दं जाहैबाय ना मोनसे आथिं सुनाय नेम दं आरोना दा आथिं सुसिगोन नै लागाव ए भलियामा एसे खमब्रासै नालाय भलियामा एसे बाव माने मोना जाबाय नालाय लाइटिं सिस्टेमाबो खम हाबाबो नङा नालाय ओंखायनो एसे खोमसि खोमला जाबाय आरोना लाइट माबाफ्रा भिडिअआ एसे मेनेज खालामना नायदो नायग्राफ्रा। ओइ जों दंब्रा हिनजाव गोदान लागोबो दंब्रा हैद मा नायस'नालै सुला रावबो ओइ हिनजाव गोदान लागो दंबावो नै खावसे मा ए एकदम ओरैबायदि गोगोम जाखाबाय मानसिफ्रा बुरजा आरोना माने हाबा बायदि गोगोम जाखाबाय आरोना लांफैनायफ्रा फरायगासिनो दं दै सिथ्लायाव नै बेबायदि गोगोम थाथारो जोबोद गोगोम। ओइ गोजौआव ना गाहायाव? गोजौ गोजौ लागाव। दे थां। आलासि जाहैबाय नालाय बारा लाबोबाय थानो हाला आङो। आरो हिनजाव गोदानखौ लांबाय सिङाव जानानैबो जिरायसिगोन। दै मानि काप बियो? दैनि नामा? दा हौवा गोदाना नै आरोना। दे मोसादो। आंना बयबा बन्धु। मोसादो, मोसाना होदो। मोसा बाज्ल'नांगौल'। हिनजाव गोदान दोननो फैनाया एकदम हाबा फिसा जाखाबाय नै। दा दिनैनि जिथुनाखि हिनजाव गोदान दोनफैनाय हाबाफारि बे हाबाफारि माने गोबां दोनफैनानै लाबाय, माने जोबथि हाबाफारियाव जों बिदाय लानो सानबाय आरोना। ओमफ्राय नै ओरैजाय हौवा गोदान खुलुमस्रांबाय, ओमफ्राय ओरैजाय जोंहा फिसाजोआबो फैबाय, खुलुमफैबाय आरोना। माने दोनफैनायसोमोन नालाय हाबाफारिया, ओमफ्राय दा थांनाय समाव एसे दोनफैग्राफ्रा एसे इमसनेल जाबाय आरोना। बिदाय लाबाय, ओमफ्राय टाइमाबो एसे जाबाय नालाय, ओमफ्राय दहाय रंजानायफ्रा एसे जोदोबबाय, दा बेखिनियानो आरोना। जायै लोङै फैबाय नै, गारियाव फैजोब्बाय गासिबो। दाना सिनाय नंलालै सोर हिनजाव गोदान लागो सोर हौवा गोदान लागो, रावबो एखेसो जाजोबनोसै मानसिफ्रा, मिक्सार जाजोब्बाय। गारिया रेडि जाफैबाय नै। गंबेसेमोनलै गारियालाय? दै लायाखै होनदो, दै लायाखै। बिदाय लाबाय दै नै मालाय हिनजाव गोदान लागोनि माबा हौवा गोदान लागोनिमोन। बाय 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 दै दे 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 बिदाय लाबाय दे। इलै आं थागोन दे, थाथ' दै दे, बाय बाय बाय। फै फै बन्द'खौ लास्ट फाइनाल माबा लाबाय दे। थांदो दै बन्धु। दे दे दे। बिदाय। थांगोन दे। गाबोन खिन्थु बिदाय होनानै लोगो मोनफिननो मोननाय नङा दै नोंखौ नोलोबारियाव। बिदाय होबाय नालाय बिदाय खाबाय थ' लोगोफोर, भिडिअआ एसे खोमसि खोमलाव जाबाय आरोना, हरनि भिडिअ जाबाय नालाय, ओमफ्राय लाइटिं सिस्टेमफ्राबो बारा एसे हाइ कुवालिटि जायाखिसै। मानो होनबा आं माने भिडिअखौ आं बिदि बानायनो होनना बानायाखैमोन आरोना, ओमफ्राय हरखाब बानायनाय जादों नालाय, बारा लाइटिं सिस्टेमा मोजां नङा आरो। आं लाइटिंआ बारा मोजां नङैनि थाखाय माने आं भिडिअखौ बानायामोन सानखादोंमोन, ओमफ्राय हरखाब बानायनो गोनां जाबाय आरोना। ओमफ्राय नैबे जिथुनाखि दिनैनि प्रग्राम, बेयो जाहैबाय जोंहा सालथेनि फिसाजोखौ बे मिंमां गगामुग हालामनि सिङाव थानाय बिजन्थिपुर गामियाव बिलाइ हरनो नागिरदों आरोना। एक्सुवेलि दिनै हाबा नङा, हाबा नङाब्लाबो माने हाबाया मास मोनसेनि उनावसो जागोन आरोना। ओमफ्राय दिनै हरखानो नागिरबाय, एडभान्सै हरखानो नागिरबाय आरोना। ओमफ्राय मास मोनसेनि उनाव हाबा जागोन। ओमफ्राय हाबा नङाबाबो माने हाबा फिसा बायदियानो जाखादों नालाय, एसे गोगोम नुदों आरोना। ओमफ्राय बिदिनो लांफैनायाबो एसे लांफैबाय नालाय, ओमफ्राय दोनलांग्राफोरबो एसे बुरजायैनो दोनलांबाय नालाय, एसे गोगोम जाबाय आरो। दा बेखौनो नोंथांमोननो एसे देखायनाय जादों आरोना, जाहाथे मेम'रि हिसाबै थालाङो। थ' बेखिनिखौनो आं नोंथांमोननो देखायनो होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जादों आरोना। थ' जाय जाय नायदों गासैनिसिमबो thank you, thank you for watching.